मानासनि मानासनिफ्राय फैदों आरोना सोरगोफुरिखौ नायनो लुबैनानै माने फैदों आरो दिकियाजुलियाव जोबोद मोजां नांदों फैनानै सोरगोफुरियाव एसे दुखु नांदों रावबो गैया दिनै एसे मानसिफोर थानायमोन बांसिन इन्जय जाबावगौमोन रावबो गैया गुसु बिराद गुसु गुसुथार शाहरुख खान वाली मार दो एक बार। हेलो गाइसमोन खुलुमबाय बयखौबो दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव दुंब्रुदै बराय हरलायबाय दायो दङ गाइसमोन सोरगोफुरि बिराद मोजां जाना दं गाइसमोन सोरगोफुरियाव दायो पिकनिक जानो आङो दायो दं आरोना गाइसमोन सोरगोफुरियाव नोंथांमोनाबो रेडि जाखादो सोरगोफुरियाव फैनो पिकनिक जानो थाखाय रेडि जाखादो आरोना ओमफ्राय दा बेयावहाय आंजों लोगोसे दङ बैनाय बबेनि बैनाय एसे खिथालाय नोङो आं बाक्सा माबानि सालबारि मानासनिफ्राय फैदों आरोना सोरगोफुरिखौ नायनो लुबैनानै माने फैदों आरो दिकियाजुलियाव गैया आरोना दिनै जों सानैल' होनजायो दिनै पिकनिक जाग्राफ्रानो गैया दा माने फुंनि सम नालाय दा बेलासिफ्राव फैनो हागौ खोमा एसे सानजौब्ला फैनो हागौ होनदां दाथ' माने फुंनि सम दा माने दिनै देवबारबो ना गाइसमोन सानैल' बर्थमान जोंनाव जेबो गैया माने ओरै अग्राबो गैया लोंग्राबो गैया जेबो गैया माने ओइ बैनायखौ सोरगोफुरि नायनो होनबाय थानायखाय माने लाना फैनाय जादों आरोना गाइसमोन दा एसे दुगैनोसै बिराद मोजां जाना दं नै दैयाबो दुगैनो नै एकदम जिरि जिरि बोहैदों नै मानासनिफ्राय फैदों आरोना बैनाया नै रावबो गैया नै ओरैबो रावबो गैया ओरैबो रावबो गैया बर्थमान रावबो गैथ'वा दै गाइसमोन ओमफ्राय आङो दा मोनसे बेसेबा गिदिर अन्थायाव गाखोनानै दं आरोना बिराद गिदिरलै बे अन्थाया नै नायलाय गाइसमोन ओइ फोज्रांबोलि नै बिराद मोजां जायगाया दा बिराद मोजां जानानै दं जानुवारियाव फैनो रेडि जाखादो गाइसमोन सोरगोफुरियाव पिकनिक जानो थाखाय बयबो रेडि जानानै थाखादो नै गोलोम बोथोराव दुगैग्रा जायगाया नै बेबायदि जाना दं आरोना दायो गरम बोथोरावथ' फैब्ला नैयावनो दुगैयोमोन ना मानसिफ्रा नैयाव दा बिराद मोजां जाना दं बेयाव दुगैनो गोजां बोथोरावब्लाबो दैया बिराद गुसु आरोना गाइसमोन दायो ओमफ्राय ओरैजाय गथ'फ्रा ना हमदों नै मालाय नै मा देखायलांबाय थानो गाइसमोन नोंथांमोननो दिनैनि ब्लगाव मा हायो मा हाया जेखौ मोनो बेखौनो देखायलांबाय थानो दै गाइसमोन नोंथांमोना जोबजासिम नायलांब्लानो जाबाय आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय आरोना गाइसमोन र' फार्स्टनिफ्राय र' 1 2 3 रेडि रिल्स बानायदों नै जोंना बैनाया शाहरुख खान वाली मार दो एक बार। जोब्बाय र' बैनायनाव एसे सोंना लानोसै बेसेबा गोजाननिफ्राय फैदों नालाय मानासनिफ्राय बाक्सानिफ्राय माबायदि नांदों माने जायगाफोरखौ एसे फोरमायना होलाय फैनानै बोरै मोनदों जोबोद मोजां नांदों फैनानै सोरगोफुरियाव मबाइलावसो नुबाय थादोंमोन ना सोरगोफुरियाव खोनाबाय थादोंमोन औ मानसिफोरनि बेरायफैनाय दा जों फाइनालि आंबो सफैबाय नैबे सोरगोफुरियाव बेरायफैनो मोनबाय दुगैनोसै जास्ट जों एसे दुखु नांदों रावबो गैया दिनै एसे मानसिफोर थानायमोन बांसिन इन्जय जाबावगौमोन रावबो गैया बेनि थाखायनो एसे दुखु जादों खिन्थु जायगाया जोबोद मोजां दा बेयाव गियान जों गैया दुगैनोसै दैमा पुरा हिट जाबाय दं दा दुगैनो नंमारगौ गाइसमोन रावबो गैमारा नै ओरै साहाबो रावबो गैया सानजाबो रावबो गैया सोनाबहाबो रावबो गैयानो बर्थमान रावबो गैथ'आनो जानुवारियावसो जायगा मोनलायनाय नङा बेयावहाय पिकनिक जाग्राफ्रा ओरैबायदि मानसिफोर फैयो बेयावहाय नोंथांमोनाबो फैब्लानो जाबाय आंनो सोरबा लोगोफोर पिकनिक जानो जेबो प्रब्लेम गैया गिनांगौ जेबो गैया गाइसमोन सोरगोफुरियाव फै इन्जय खालामफै माथ्र नोंथांमोना जाना लोंना बथलफोरखौल' सिफायनानै गालांनाङा दाखोर दालाफोरखौ जाला माला गारना गालांनाङा आरोना मोजां सावनानै साफा खालामना गालांबानो जाबाय जायगाफोरखौ गावनिनो जायगाफोरखौ साफा खालामना लाखिब्लानो जाबाय आरोना गाइसमोन बथलफोरखौ सिफायना गालांनाङा दा एसे दैयावहाय दुगैनोसै आरोना गाइसमोन दायो सोरगोफुरिनि गुसु दैयावहाय दुगैना लाग्रोनोसै गाइसमोन दा जोंहा नै आलासिया मानासनि आलासिया दायो जोंहा बैनाया दैयावहाय हाबबाय बिराद गुसुथारनो माबायदि दैया
गुसुथार जोबोद गुसु मा समाव फैबावगोन आरो सोरगोफुरियाव बेनो लास्ट बेनो पास बेनो लास्ट गोजाननि आलासिना गाइसमोन फैनो होनबा फैब्रबनो हाया आंबो थांनो होनबा थांब्रबनो हाया थांगोन र' आंबो बिदिनो जायगायाव जेब्ला थाङो अब्ला नोंथांमोननो ब्लगाव देखायगोन आरोना गाइसमोन बिराद गुसु दैया गाइसमोन बिराद मोजां जाना दं गाइसमोन सोरगोफुरिया दायो बिराद माने अन्थाइ गोजा बेनिफ्राय दैयाबो बिराद गुसु बिराद मोजां जाना दं दा पिकनिक जानो गाइसमोन बयबो फैदो पिकनिक जानो सोरगोफुरियाव जानुवारियाव लोगो मोनलायगोन गाइसमोन आङो एडभान्स फैग्रोनाय जाबाय गाइसमोन दिनै ओमफ्राय दा दुगैनानै लाग्रोसै गाइसमोन एसे फ्रेस जाना लाग्रोसै आरोना गाइसमोन दा सोरगोफुरिनि गुसु दैयावहाय ओमफ्राय नैबे जायगायानो जाहैबाय गोलोम बोथोराव दुगैग्रा जायगा आरोना दा गोजां बोथोरखाय बेबायदि जाना दं आरोना जायगाया दैया नै गाइसमोन नै बेबायदि जाना दं गरम बोथोराव बेयावनो बिराद मोजां नाङो आरोना दुगैनो गाइसमोन नैबे जायगायाव आरो दंबावो गाइसमोन सिगाङाव दंबावो आरो उनाव दंबावो खिन्थु गाइसमोन दिनै मानसिफ्रा गैमारा आरोना पिकनिक जाग्राफ्रा लांदांमार आरोना गाइसमोन दुगैनानै लाग्रोनोसै फ्रेस जाना लाग्रोनोसै आरोना गाइसमोन 1 hour later दुगैखांबाय जोङो दायो सोरगोफुरिनि दै गुसुआव ना लोंनाय जानाय गैयालै गाइसमोन दुगैनोल'सो फैखादों जोङो जोंना जेबो हांनाय बेदर जुमाय लोंनाय जानाय गैया गाइसमोन आराम दुगैबाय आलासिया बोरै मोनखोबा दुगैनानै सोरगोफुरिनि दैयाव खेनसे कमेन्ट होबावदो जोबोद मोजां नांदों दुगैनानै बरिया दैया गुसुथार ना थान्दा बरफ थान्दा बरफ गुसुथार जोङो सोरगोफुरिनिफ्राय आवगायसै आरोना गाइसमोन आरो जोंनाथ' बेबायदि खाथि खालायाव बिदि जायगा गैखाला पिकनिक जाग्रा जोंना बेनोसै आरोना सोरगोफुरि जोंनि जायगाखौनो जोङो डेभेलप खालामनांगौ गाइसमोन बेनिखायनो बयबो लैहोर लैहोर फैलायदो पिकनिक जानो जानुवारिफ्राव मागोफ्राव बयबो लैहोर लैहोर फैलायदो आरोना गाइसमोन जोंनि बे सोरगोफुरियाव गाइसमोन नोंथांमोना फैनानै बेरायफैदो नायफैदो जेबो जिंगा गैया टेनसन गैया गिनांगौ गैया आरोना गाइसमोन बयबो फैलायबानो जाबाय सोर पिकनिक जानानै बेयावबो बिदि बथलफोरखौ गालाय गाना गालांजोबो प्लास्टिक बथलफोरखौथ' जमा खालामनानै सावना गालांब्लानो जायोना गावनिनो जायगा ब्लगखौ आङो फोजोबथ'वा आरोना गाइसमोन दा जोङो सोरगोफुरिनिफ्राय ओंखारलांसै आरोना गाइसमोन दा थांनाय समाव माबाफोर लोगो मोननो हागौ नोंथांमोनाबो नुनो हागौ गाइसमोन बेनिखायनो ब्लगाव थाबाय था जोबजासिम जोंनि दिखियाजुलि एरियानि गामिफोरनि नामफ्रा आरो जायगाफोरनि नामफ्रा एकदम बर'नि गोजाखा आरोना गाइसमोन ओरै जोंहा आबि सेन्टार थाबाय ओरै खावब' सेन्टार थाबाय ओरै जालां सेन्टार थाबाय ओरै जिरायलां सेन्टार थाबाय एकदम बर'नि गोजा आरोना नामफ्रा गाखोदो बानाय सानसेलाय बुलेटखौ दायो सोरगोफुरिनिफ्राय नै न'आव आंनि दखानाव मोनफैलायबाय दखान गोदानाव ओमफ्राय दायो संगासिनो दं गाइसमोन ना नै ना फ्राय एवगासिनो दं बेयाव मा दं बेवहाय दावदै आमलेट